मुङा सनिया बसुमतारी आयौ हाबाब दे ओमफ्राय आरो लाइजाम सोग्रा खामानिसा लाइजाम सोग्रा नाम्बार 7813330 आयौ हाबाबाव अबाव गोमाखो बिनानाव दे लाजिनाङा खुलुमबाय आंनि मुङा सनिया बसुमतारी आयौ हाबाब दे सासे बिनानावा गावनिखौ होनलायदो खुलुमबाय आंनि मुङा महिनी रामसियारि बिनानावा गावनि मुंखौ बुंखांनायनि उनाव उफ बिदि बुंनांगौ दे बिनानाव लाजिनाङा बुं आंनि मुङा महिनी रामसियारि उफ बिनानाव एसे खाथियाव फैनानै बुंबानो जाबाय खोनाबाङाखै जोङो आंनि मुङा महिनी रामसियारि उफ माखासे एड्रेसा मा जाखो माखासेया गामि अबे गामिनिफ्राय फैनाय लाइजाम सोग्रा आं फाख्रिगुरिनिफ्राय फैदों लाइजाम सोग्रा 781330 मा गोमाखो उफा दे लाजिनाङा बिनानाव आंनि मुङा महिनी रामसियारि उफ आंनि गामिनि मुङा फाख्रिगुरि उफ लाइजाम सोग्रा नं 781330 उफ बिनानावनाव मेगन खेबनाय दंना गैया दं सासेनियावलाय बिनानाव सासेनियाव गैया थगायबाय खोमा जोंखौ थगायाखै बिनानाव सासेनिया मोजां मोननाया बे कलेजावनो फरायोना बिदिब्ला बिनानावा गावनि मोजां मोननाय सेंग्राखौ आखाइ हमनानै लाबोनांगौ जोंनि सौस्राङाव मिथियालै आं इयाव दंना गैयाबा थगायबाय बिनानावा जोंखौ बिदिब्ला जों सासे नागिरना होनांगौ नामा गावनि मोजां मोननाय सेंग्राखौ नागिरना लायनांगौ बिनानावा गोख्रै एक्सन ग्रुप मा जाखो नागिरनानै लाबो आंबार जोंहा समनि आंखाल दे थाबैनो लाबो मानो लाजिखो फंबाय खारबो दानो बुंखाना लायाबा सोरजोंबा सेख'ना लाजागोनबो एक्सन ग्रुपआ गोख्रै हमना लाबोनांगौ जोंहा समानबो जायो बिदिब्ला बिनानावा बारसे बिबार लानानै नोंनि फसायनायखौ नागिरना लाना फैदो दा गलाप बिबारखौ बिनानावनो
fैदो स्टेजआव गाखोफैदो एक्सन ग्रुपआ मा जाखो गोसो गैया नामा फंबाया फंबाय बिनानाव सासेयाबो सासे गावनि जिउनि लोगोरि नागिरना लायनांगौ गाहायाव जिरायनायनिफ्राय मोजां मोननाय गैयाब्ला बिनानावाबो गावनि थाखाय सासे नागिरना लायदो नेनो हालिया এই मेथाइखौ रोजाबनाय जोंना मिउजिक होग्रायाबो आलाप होग्रायाबो दाम गोसानिसो जाहैबाय नालाय दे फंबाया गावनि मुंखौ खोन्थालाय आंनि मुङा मुस्रि बिराज गयारि आंनि गामिनि मुङा दावथारा हाथियान पिन नाम्बार 781330 बिनानाव नों मानो फंबायखौ लेंना लाबोनानै गिनाय बायदि गोजानाव खारलांखो खाथियाव फै एसे समाया नुथारदों खाथियाव फैलाय खाथियाव दावबो बिनानाव फंबाय नोंखौ दि दा लेंना लाबोदों बिनानावा बेयो नोंनि मा जायो दे फंबाय लाजिनाङा खोन्थादो लोगो माबायदि लोगो ओरैनो लोगो ओरैनोथ' लोगो जानो हाया क्लासनि लोगो बिनानावा फंबायखौ मा साननानै लाबोखो दे खोन्थालाय एसे दे बिनानाव खोन्था मा साननानै लाबोखो फंबाया बुंदों बियो लोगोल' दे नों मा साननानै लाबोखो बोथोराबो अखा फ्रि फ्रि हादों गुदुं गुदुं बारल' बारल' मोसादो बिब्दिब्ला खनसे स्रायनो